हेलौ आंनि बिबड'आर चेनेलनि लोगोफोर धामफ्ला धामफ्लिफोर गोलाव गुसुं गन्थं गोलाव गन्थं गुसुंफोर आंनि चेनेलाव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना मोजां नुयोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम अननानै। माने जोङो मोनसे जायगायाव बेरायनो थांनो आरोना, ओमफ्राय बे जायगाया जों खाथियावनो आरो थांखायाखैमोन आरो दिनैसो फार्स्ट थांगोन आरो माने सुक्लायाव थारो, सुक्लाय मरा सुक्लाय होनना बुङो नावकाटा खाथियाव। माने थांगोन आरो बेयाव बेरायनो। पार्क मोनसे पार्क दङ, बेयाव बिराद मोजां जादों। थांखायाखैमोन आं एबारसो फार्स्ट आरोना, खाथियाव थांनायानो जाया माने। एबार थांगोन आरो बे सुक्लायाव पार्कआव। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो माबायदि जायगाया। माने बेयाव 20 थाखा टिकेट लायो आरोना, 20 थाखा टिकेट दाननानै हाबनांगोन आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो, भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना हो। दा जोङो टिकेटखौ दानखांनानै हाब्बाय आरोना, फार्स्ट हाब्बाय आरोना। जि बरिया जादों, बिबारफोराबो बरिया साजायदों आरोना। नायलांबाय थादो नोंथांमोना मा रोखोम नुयो। बिराद बरिया आरो मानसि जादों आरो तामान मानसि जादों, बिराद मानसि जादों आरोना। जों फार्स्ट गाखोबाय आरोना बेयाव। नायलांबाय थादो नोंथांमोना। वाव बिउटिफुल जायगा ना, जा साइज जादों साफा आरो जायगायाबो ना, जेबो लेथ्रा गैया, साफा जायगा, बिराद मोजां जायगा। नायलांबाय थादो नोंथांमोना। मानसि तामान मानसि जादों आरोना। नोंथांमोना फैयाखैबा फैनानै नायदो जायगाखौ मा रोखोम। जायगाया बिराद मोजां, नायथावना जायगा आरोना, बेरायबा बेरायबाय थाथावथावनो बिराद मोजां आरो जायगाना। खेला दङ आरोना, खेला दुला गथ'फोर गाखोनाय, गथ'फोराव गाखोयो, गोदोरफोराव गाखोयो आरोना। गाखोग्रा दङ आरोना, गथ'फोर गाखोग्रा।
जागा आरोना दिनैसो फार्स्ट फैफेरबाय आं इयाव खाथियाव फैयामोन तामान मानसि जादों आरोना बिबार आरो बिबार सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो फैयो आरोना बे जायगाखौ नायनो बिराद गोजान गोजान जायगानिफ्राय फैयो मानसिफोरा नायनो ओरैबायदि जायगा नायदो नोंथांमोना माबायदि जायगाया नोंथांमोनाबो फैयो खोमा फैनानै नायफैदो जायगाखौ माबायदि नाङो माने फैबाथाय थांनो बालायगोन आरोना ओरैबायदि जायगा बिबारानो नोंखौ मुहिनि लाखिगोन आरोना आरो इयाव बिबारखौ खानो होआखै लिरनानै दोनखादो नोंथांमोना नायलांबाय थादो जि बरिया जायगा बिबारदो बिबार आरो आंना केमेराया बारा मोजां नुवाना जों आरो दामि मबाइलबो लानो हायाना मालाबा दामि मबाइल लाग्राफोरा केमेरा मोजां उथियो जोंना खम दामि ओंखायनो केमेरा बारा साफा उथिया होमबाबो हानायमानि साफा खालामनो नाजादो थिखांनो नाजादो आरोना नाय बिबारा नाय जि बरिया बिबार ओरैबायदि बिबार साजायनानै दोनदो बुंनांला आरो मानसिफोरा दोनो आरोना माने जों बाङाय थाब थांदों आरो नालाय मानसिया बाङाय खम दा आरो दसे थाना ओरैबायदि मानसि जागोन ना हिसाब गैयै मानसि जागोन आरो
ओमफ्राय जोङो जायगाखौ नायजोब्बाय आरोना जायगाखौ गारना थांनो बादों माने उपाय गैया नायबाय थाबाबो जाला टाइमाबो गैलाना थांसै आरोना फास गेटखौ बारबाय जों ओंखारबोबाय आरो भितरनिफ्रायनो ओंखारनानै बाहेराव ओरैबायदि मानसि ना गारिखौ नाया नोङो गारियानो दोननो जायगा गैया ओरैबायदि गारि मानसि जादों आरोना गारि दै गारि मानसि आरो ओंखारो नोंथांमोना नायाखैबा नायफैदो फैनानै टिकेटआ बारा लाया आरोना 20 थाखा सासेयाव 20 थाखाल'सो इमान दाम लाया टिकेटखौ आरो भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनांगौ अननानै प्लिज लाइक कमेन्ट खालामनो फैसाथ' नाङा खनसे लाइक खालामनांगौ खनसे साबस्क्राइब खालामनांगौ खनसे शेयार खालामनांगौ लाइक कमेन्ट शेयार खालामनायावथ' साबस्क्राइब खालामनायावथ' फैसा लायाना खनसे थुना होबानो जायो मेगन मिसिनानै होमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना बाय बाय लोगोफोर